खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि गेजेराव सानब्रैल' सान दंसै बिनि उनाव अरुणोदय मुलाम्फागिरिफ्रा 1400 रां मोननो हासिगोन फिन आरोबाव गोदानै 7 लाख आइजोफोरा 2 अक्ट'बरनिफ्राय मोननो हागोन अरुणोदय आसनि नंगौ 1400 राङै मोननो हासिगोन अरुणोदय आसनिनि मुलाम्फागिरिफोरा रांखौ नोंथांमोननि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबां माखासे गोनां खौरां बिथाङा फोसावदों बेनि अनगायैबो साख्रिनि थाखायबो बिथाङा गोबां बिथांखि बिथांमोना लानायखौ नुनो मोनदों गुबुन फारसेजों लाइमोन बेकार लाइमोनफोरनि थाखायबो बिथाङा गोबां गोनां आसनि थामहिनबा बिथांखिफोर लादों नैबे समाव बड'लेण्ड बुब्लियाव डिसप्लेनि गेजेरजों मा बिथाङा आसनिफोर बे समाव फोसावदों बे नोंथांमोननि गेजेराव लाबोदों आसामनि लाख आइजोफोर आरो बेकार लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां आसामनि लाख आइजोफोर आरो बेकार लाइमोनफोरनि थाखाय बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोनां बाथ्रा फोसावदों नंगौ 2 अक्ट'बराव 7 लाख आइजोफोरा अरुणोदय आसनिखौ मोननो हागोन 2 अक्ट'बराव 7 लाख आरोबाव 7 लाख जे लाइमोन आइजोफोरा बे समाव अरुणोदय आसनि मोनफुंनो हासिगोन फैगौ बोसोराव आरो 8 लाख आइजोफोरा अरुणोदय आसनिखौ मोननो हागोन बेनि उनाव फैगौ बोसोराव 8 लाख अरुणोदय आसनि थामहिनबा आइजोफोरा मोननो हागोन बे समाव नोंथांमोननो बिग आपडेट गासै 35 लाख आइजोफोरा अरुणोदय आसनिखौ मोनगोन गासै आसामाव 35 लाख जे आइजोफोरा बे समाव अरुणोदय आसनिखौ मोनफुंनो हासिगोन बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट 2 अक्ट'बरनि उनाव अरुणोदय मोनि आइजोफोराबो बे आसनिखौ मोनगोन खायसे सिगांनि समफोराव बे अरुणोदय आसनिनिफ्राय बन्चित जानो गोनां जादों थामहिनबा बिथांमोना मोनफुंनो हायाखैमोन दा बिथांमोनाबो 2 अक्ट'बरनि उनाव गोदानै बे समाव आसाम सरकारा थामहिनबा हिमन्त बिश्व शर्मानि जे सरकार बे सरकारा बे समाव होफुंसिगोन होननानै बे समाव फोरमायथिदों गोरिब थाखोनि आइजोफोराबो अरुणोदय आसनिखौ होनाय जागोन गोरिब थाखोनि जे आइजोफोर बा आइजोफोराबो बे समाव अरुणोदय आसनिखौ मोननो हासिगोन मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लियाव लाबोदों जाय बिथांमोना मुलाम्फागिरिफोर अरुणोदय आसनिनि मुलाम्फागिरिफोर बिथांमोना 1400 रां बे समाव मोननो हागोन आरो बेनि अनगायैबो जे गुबुन फारसेजों नोजोर होयोबा आसामनि लाख आइजोफोरनो अरुणोदय आसनि फिन आरोबाव होफिनसिगोन होनना बे समाव बुंथिदों नंगौ 1400 रां होनाय जागोन अरुणोदय आसनिनि रांखौ 1400 रां खरै बे समाव अरुणोदय आसनिखौ बे समाव होफुंनाय जासिगोन बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों बे रांखौ बोसोराव बोसोर बारायना होगोन आसाम सरकारा बे रांखौ 1400 रां बे 1400 रांखौ बोसोराव बोसोर बारायनाय जागोन होननानै बे समाव बुंथिना होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आइजोफोरा मा राहायै मोननो हागोन 10,000 रांखौ गुबुन फारसेजों 10,000 रां आइजोफोरनो 10,000 रांबो होनाय जागोन होनना बुंदों दा 10,000 रांखौ माबोरै मोनगोन आसामनि आइजोफोरा बे समाव नोंथांमोननो गिबिसिन बड'लेण्ड बुब्लिया दिन्थिबाय थादों गिबियाव नोंथांमोना जिबिकानि सेराव थांनांगोन बे जिबिकानि सेराव नोंथाङा बे 10,000 रांखौ मोननायनि थाखाय नोंथाङा बिथांनि सेराव थांनांगोन बेनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन नोंथांमोना बे समाव आपडेटखौ लाबोदों जिबिका साखिया सानसे साननैनि गेजेरावनो आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो खौरां होगोन जिबिका सेला सानसे साननैनि गेजेरावनो सेल्फ हेल्प ग्रुपनो बे समाव बिथांमोननो जे मोजां खौरां थामहिनबा नैबे खौरांखौ बिथांमोना होगोन बेनि उनाव जिबिका साखिनिफ्राय नोंथांमोना फोरमान लानांगोन आरो जिबिका साखिनिफ्राय नोंथाङा फोरमान लानांगोन मोनसे आर'जलाइ थामहिनबा फोरमान बिलाइ बिथांमोननिफ्राय लानांगोन नोंथाङा बे रांखौ 10,000 रांखौ मानि थाखाय लागोन बे समाव नोंथाङा रोखायै बुंनांगोन बेनि उनाव आइजोफोरा लिरनानै होनांगोन मा खामानियाव बाहायगोन बे रांखौ 10,000 रां नोंथाङा लागोन थामहिनबा नोंथाङा सरकारा होगोन बे 10,000 रांखौ नोंथाङा माबेयाव बाहायगोन माबे खामानियाव नोंथाङा बाहायगोन बेखौ रोखायै लिरनांगोन जिबिका साखिनो नंगौ नोंथाङा बे रांजों हांसो दाउ अमा बोरमा फिसिगोन ना नोंथाङा दखान बा गला होगोन बेखौ लिरनानै होनांगोन नोंथाङा मा खामानिनि थाखाय बाहायगोन 10,000 रांखौ नोंथाङा दखान गला होगोन ना गुबुन फारसेजों दाउ अमा फिसिगोन बेखौ नोंथाङा फोरमान बिलाइयाव नोंथाङा रोखा लिरनो हानांगोन बेनि उनाव साफ्रोमबो आइजोफोरनि एकाउन्टआव 10,000 रांखौ सोनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा बे लिरखांनायनि उनाव फर्मखौ फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा मानि थाखाय लागोन दखान होनो थाखाय बा नोंथाङा दखाननि थाखाय दाउ फिसिनोबा दाउ फिसिनायनि थाखाय जे लिरना होखांनायनि उनाव जिबिकाया बे लिरना होनायनि उनाव
उनावनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव 10,000 राङा हाबगोन गिबि बोसोराव आइजोफोरनो 10,000 रां होनाय जागोन गिबि बोसोरनि थाखाय लन हिसाबाव थामहिनबा गिबि बोसोरनि थाखाय सरकारनिफ्राय 10,000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन बेनि उनाव मोनसे बिग आपडेट बे समाव सरकारनिफ्राय फोरमायबावदों बा फोसावबावदों बे समाव मा बे नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबिसिन नैबे समाव लाबोदों बे 10,000 रां होखांनायनि उनाव आरोबाव 25,000 रां होनाय जागोन आसाम सरकारा 10,000 नि उनाव गिबियाव नोंथांनो 10,000 होगोन लन हिसाबाव थामहिनबा नोंथाङा मोननो हागोन बेनि उनाव 25,000 रां नोंथाङा मोननो हागोन बे 25,000 राङाव 12,500 रांखौ सरकारा होगोन आरो 12,500 रांखौ बेंकआ होगोन नोंगौ बे समाव मोनसे बिग आपडेट 25,000 रांनि गेजेरावनो बेंकनिफ्राय नोंथाङा 12,500 खौ मोननो हागोन गुबुन फारसेनो सरकारनिफ्राय नोंथाङा 12,500 खौ नोंथाङा मोननो हागोन बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट बेनिफ्राय 12,500 राङा बेंकनि लन जागोन बेनि उनाव 12,500 राङा लन हिसाबाव नोंथाङा होनांगोन थामहिनबा बेंकआ नोंथांनो होगोन गुबुन फारसेजों जुदि 12,500 सरकारनिफ्राय नोंथांनो थोंजोङै होनाय जागोन फैगौ दानाव लाइमोनफोरा 22,000 सरकारि साख्रि होनाय जागोन आसाम सरकारा मोनसे बिग आपडेट लाइमोनफोरनि थाखाय जाय बिथांमोना बेकाराव दं बिथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां दे 22,000 बे समाव फिन आरोबाव साख्रि थिसनथाइ होगोन होननानै सरकारनिफ्राय फोसावदों 2 लाख रां गासै लाइमोनफोरनो बेंक एकाउन्टआव सरकारा होनाय जागोन आरो 2 लाख रां साफ्रोमबो बेकार थानाय लाइमोनफोरनो बे समाव सरकारनिफ्राय होनाय जागोन होननानै फोसावथाय होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे रांखौ बेंकनिफ्राय नङा आसाम सरकारानो थोंजोङै नोंथांनि बेंकआव एकाउन्टआव सोनानै होगोन थोंजोङैनो आसाम सरकारनिफ्राय 2 लाख रांखौ बेंकनिफ्राय नङा नोंथाङा थोंजोंनो सरकारनिफ्राय बे समाव मोननाय जागोन होननानै बे समाव बुंथिदों गिबि किस्तियाव नोंथाङा 1 लाख रां होनाय जागोन आरो उनाव 1 लाख रांखौ होनाय जागोन बेनि उनाव गिबि किस्ति हिसाबाव नोंथाङा फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबाव फार्स्ट गिबि होसननाय थामहिनबा नोंथाङा मोनफुंनांगोन 1 लाख बेनि उनाव नोंथाङा नैथि खेबाव बा नैथि होफुंनायाव बेवहाय 1 लाख होनाय जागोन थामहिनबा 1 लाख 2 लाख रांखौ साफ्रोमबो लाइमोनफोरा जाय बिथांमोना बेकार ओरैनो दं बिथांमोननो थाखाय बेखौ होफुंनाय जागोन थारैनो बेयो जोबोदनो आसामबासिनि थाखाय आसामनि रायजो राजा लाइमोनफोरनि थाखाय जोबोदनो मोजां खौरां गुबुन फारसेनो नोजोर होयोब्ला अरुणोदय मुलाम्फागिरिफोराबो बे समाव 1,400 रांखौ मोननाय जासिगोन आरो गुबुन फारसेजों 7 लाख आइजोफोरनो फिन गोदानै 2 अक्ट'बरनि उनाव होफुंनाय जागोन होनना बे समाव बुंथिदों गुबुन फारसे नोजोर होयोब्ला लाइमोनफोरना बेकार लाइमोनफोरा 2 लाख मोननाय जागोन आरो जाय बिथांमोना साख्रि नागिरबाय दं साख्रिनि थाखाय नाजुजिबाय दं बिथांमोननि थाखायबो गोजोनथाव खौरां जे आसामाव बावैसो समनि उनावनो 22,000 जे लाइमोनफोर बेकार लाइमोनफोरनो थिसनथाइ होफिनगोन होनना बे समाव बुंथिदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया नैबे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय गोजोन्थों बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड